खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिसायख'थिनि गुदुं बारा बिटिआरआव बारनो हमबाय उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय 28 नं गसाइगाव बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय जिरन बसुमतारी बिथाङा नमिनेसनखौ गथायबाय नमिनेसन गथायनाय समाव जिरन बसुमतारीजों लोगोसे रायजो बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङाबो दंफायोमोन इउपिपिएलनि अनगायैबो 28 नं गसाइगाव बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय ध्रुव कुमार ब्रह्म बिथाङा नमिनेसनखौ गथायबाय बिथांजों लोगोसे एमएलए रबिराम नार्जारी बिथाङा दंफायोमोन 52 नं तामुलपुर बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय जलेन दैमारी बिथाङा बिजाथिलाइखौ गथायबाय बिथांजों लोगोसे प्रमद बर' आरो रन्जित कुमार दास बिथाङा दंफायोमोन 52 नं तामुलपुर बियाबाव इमानुएल मोसाहारी बिथाङाबो उदां बिजाथि महरै नमिनेसनखौ गथायबाय आरो बिपिएफनि दैदेनगिरि गणेश कछारी बिथाङा उदां बिजाथि महरै नमिनेसनखौ गथायबाय जायनाखि 52 नं तामुलपुर बियाबनि थाखाय हाग्रामा महिलारी बिथाङा दासिमबो जेबो थांखि लायाखै आरो समनिबो आंखाल बेनि थाखायनो तामुलपुर जिल्ला कमिटि आरो तामुलपुर बियाबनि सिङाव थानाय मोनब्रै ब्लक कमिटिनि बिपिएफनि गासैबो दैदेनगिरिफ्रा उदां बिजाथि महरै गसंनो थिननायलाय उदां बिजाथिनि बिजाथिलाइखौ गथायदों होननानै फोरमायथिदों गणेश कछारीया उननि समाव हाग्रामा महिलारीया जुदि बिपिएफनिफ्राय गसंनो थिनोब्ला फिन बिपिएफनिफ्राय गसंफिनगोन नाथाय नमिनेसन गथायनायखौ बोखांफिननानै लाफिननाय नङा होननानैबो रोखा खालामो गणेश कछारी बिथाङा फिन मित्रजोत दोलोजों थानायनि दाबि खालामदों बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा बुंथिदों दि गुबुना मा बुङो बेजों जेबो सोमोन्दो गैया गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेब्ला गिबि मन्त्रिनि बिबान लादों अब्लानिफ्रायनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिथोन बायदियैनो खामानिखौ मावगासिनो दङ आरो उननि समावबो मावलांगोन होननानै बुंथियो बिथां हाग्रामा महिलारीया लोगोसे भबानिपुर थौरा आरो मरियनि बे मोनथाम बियाबाव बिजेपिखौ मदद होगोन आरो तामुलपुर बियाबनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मा बिथोन होयो बेबायदियैनो खामानिखौ मावलांगोन होननानैबो फोरमायथिबावो हाग्रामा महिलारीया गुबुन फारसेथिं बिपिएफ दोलोआ मित्रजोत दोलोआव गैया होननानै खनले रोखा खालामदों बिजेपि दोलोनि मन्त्रि बिथांमोनहा फिन मन्त्रि रन्जित कुमार दास बिथाङा बुंथिबावदों दि हाग्रामा महिलारीया हाबायाव लेंहरजायालासे नुजाथिफैनाय आलासि बायदिसो जायखौ थिनहरफिनजाया लोगोसे हाग्रामा महिलारी बिथाङा सासे थांखि गैयै होननानैबो बुंथिबावो रन्जित कुमार दास बिथाङा बङाइगावआव साब्रै दाखाथिफोरखौ हमनो हादों बङाइगावनि असि इन्सपेक्टर उपेन कलिता बिथांनि दैदेननायाव अपारेशन खालामनानै साब्रै दाखाथिफोरखौ हमनो हादों माखासे सुलुंनि सायाव लोगोसे माखासे क्रिमिनेल रेकर्डनि सायाव आरो थांनाय बावैसो सान सिगां अभयापुरियाव गोदोनानि माला बोख्लाबनायनि सायाव बिथा खालामनानै बे अपारेशनखौ खालामनाय जादों होननानै बङाइगाव पुलिसा फोरमायथिदों आरो बे अपारेशन खालामनायाव साब्रै दाखाथिफोरखौ हमनो हादों मुंफोरा फारियै महर आली आजिदुल मुल्ला आमिर हामजा मुल्ला आरो रशन सिं बिसोरनिफ्राय नम्बर गैयै आपाची बाइक गंसे हमनो हादों बेनि अनगायैबो मास्टार की जाय साबिजों गासैबो बाइकखौनो स्टार्ट खालामनो हायो आरो बेनि अनगायैबो सिखाव खावनायाव गोनां जानाय बायदि मुवा बेसादफोरखौ हमनो हादों अभयापुरिनि माला बोख्लाबनाय जाथायजोंबो सोमोन्दो दं होननानै सिखावफोरा सिमान लादों होननानै बङाइगाव पुलिसा फोरमायथिदों 28 नं गसाइगाव आरो 52 नं तामुलपुर बियाबाव इउपिपिएल दोलोआ देरहासारनाया रोखा होननानै दाबि खालामो प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि थासारिया दा गोबां सोलायबाय हिंसायारि जाथाय गैला जाख्ल'नाय गैला मोजां थासारियाव फैबाय बेनिखायनो बयबो इउपिपिएल दोलोखौ मदद होनो ओंखारबोदों होननानै फोरमायथियो बिथाङा बिपिएफनि सरकारनि समाव हिंसायारि जाथाय जानायाव इमानुएल मोसाहारीया बिपिएफनि जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो बिथांनि दैदेननाय समावनो कुमारिघाटायाव गोजोन आफादनि सा 150 सोद्रोमाखौ बुथारनाया जादोंमोन बै समाव इमानुएल मोसाहारीया मा खालामनानै दंमोन बेनि फिननायखौ होनो थाखाय प्रमद बर' बिथाङा खावलायो गुबुन फारसेथिं इमानुएल मोसाहारीया उदां बिजाथि महरै नमिनेसन गथायनायनि उनाव बुंथियो दि बिजेपि दोलोनिफ्राय जुदि टिकेट मोननायमोनब्ला इउपिपिएलनिफ्राय बिजाथिखौनो मोननाय नङामोन होननानै बेनि अनगायैबो प्रमद बर' बिथांखौ थांखिनानै बुंबावो दि प्रमद बर'आ थांनाय 8 दानाव फेसबुक आरो टुइटाराव सरकार सालायनायावनो थांबाय दा बिसायख'थि फैनायनि थाखायसो न' हाबदों होननानैबो बुंथिबावो बिथाङा लोगोसे 58 नं तामुलपुर बियाबाव सिगांनि समाव बिथाङा खेबब्रैयै देरहासारनो हाबाय बे बारावबो देरहासारगोना रोखा होननानै दाबि खालामबावो बिथाङा गुबुन फारसेथिं 28 नं गसाइगाव बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय ध्रुव कुमार ब्रह्मनि नमिनेसन गथायनाय समाव एमएलए रबिराम नार्जारी बिथांनि गोख्रों बिबुंथि
जायनाखि गसाइगाव बियाबाव UPPL आरो BPF नि गेजेराव दावहाया जागोन। बेनिखायनो UPPL दोलोखौ थांखिनानै बिथाङा बुंथियो दि थांनाय 10 दाननि सिगां बिसायख'थि जानायाव प्रमद बर'आ जेरैबायदि गोदै गोदै खोथा बुंनानै सोलायनायनि स्ल'गान होनानै आरो बायदि समायखिरा होनानै सरकारखौ दादोंमोन आरो थगायनानै BTC सरकारखौ सालायदोंमोन। बिसायख'थिनि समाव जाख्ल'नाय गैयै आरो जौगानायनि स्ल'गान होनानै सरकार दानाय UPPL दोलोआ BTCआव दा 30-40 जौखोन्दोसिमहालागैनि बाजार खालामदों। नाथाय 10 दान सरकार सालायनायाव 1% BTCआव रायजो राजानि खामानि मावनायखौ नुनो मोननाय जायाखै। बिथांमोनहा खालि खुगाजोंल' खामानिखौ मावगासिनो दङ, आखाइजों जेबो मावाखै। रायजो राजानि खोथा सानालासे खालि गाव गाबागाव जौखोन्दो जानायावसो गोसो होदों होननानैबो अजद होबावो बिथाङा। लोगोसे BTC मावख'खौबो रायजो राजाफोरनि थाखाय खाथेनानै दोनबाय, खालि थिकादारफोरनि थाखायल' बेखेवनानै होदों। BTC सेक्रेटारियेट अफिसाव सरासनस्रा सुबुंफोरा हाबनो मोनला। रायजो राजाफोरनि अफिसा रायजो राजाफोरनि थाखाय जायालासे थिकादारफोरनि थाखायल' जाबाय होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेखौ रायजो राजाफ्रा साननो गोनां जानानै फैदों होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो BTCआव सोलायनायनि मुङाव लुटपाट खालामनाय, थगायनानै सासननि गाद्दि सेख'नाय आरो BTCनि गोहोखौ थेर-बेथेर खालामनाय, बेफोरखौ रायजो राजाफ्रा बुजिनानै होबथानो थाखाय रायजो राजाफ्रा UPPL दोलोजों गैला, बेखौ बिसायख'थिनि समावनो नुगोन होननानैबो बुंथिबावो बिथां रबिराम नार्जारिया। गुबुन फारसेथिं BJPजों BPF दोलोआ लोगो नङा होननानै BJPनि मन्थ्रि बिथांमोनहा खनले खनले बुंथिबाय थानायनि सायाव बिथां रबिराम नार्जारिया बुंथियो दि जाय मन्थ्रिफोरा बेबायदि बुंगासिनो दङ बिथांमोननि रावा माखासे साननि उनावनो सोलायगोन। मानोना डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजोंसो गोख्रों सोमोन्दो दङ आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा भबानिपुर, थौरा आरो मौर्यनि बे मोनथाम बियाबाव मदद होनानै अपेनलि खामानि मावनो थाखाय BPF दोलोखौ खावलायदों आरो बे सावरायलायनायाव गाव अदेबानि रबिराम नार्जारि बिथाङाबो दंमोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। बाहेरायाव जाय जि केसेट दामाथों मानो बेखौ जिंगासिनो गोनांथि गैया। जायनिफ्राय आशीर्बाद आरो खोथा मोननांगौ बिथांजों मोजां सोमोन्दो दंखायो, बेनिखायनो रायजो राजाफ्रा गुलुं गुजुं जानो गोनांथि गैया होननानैबो फोरमायथिबावो बिथां रबिराम नार्जारिया। बिसायख'थिनि समाव गोबां दैदेनगिरिफ्रा गोबां खोथा बुङो, नाथाय सोर दैदेनगिरिया माबायदि खामानि मावदों आरो बेसेबां सैथो बुंदों बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरनो नांगोन। थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो जम्मु एन्ड काश्मीराव माइनरिटिस जेरै हिन्दु, सिखफोरखौ थांखिनानै बुथारनायखौ नुनो मोननाय जादों। फिन जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगराव सासे प्रिन्सिपाल आरो सासे फोरोंगिरिखौ उदखारिफोरा गावथारदों। श्रीनगरनि ईदगाह ओनसोलनि गभर्नमेन्ट बयज हायार सेकेन्डारि स्कुलाव माखासे हाथियार लानाय उदखारिफोरा फैनानै फरायसालिनि प्रिन्सिपाल आरो फोरोंगिरिनि आइ कार्डखौ नायनो बिनानै जायगायावनो गावथारलांदों। गावथारजानाय प्रिन्सिपालनि मुङा सुपुन्दर कौर, बिथाङा सिखमोन आरो फोरोंगिरिनि मुङा दीपक चान्द, बिथाङा काश्मीरनि पन्डितमोन। जम्मु एन्ड काश्मीरनि पुलिस चिफ बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बे बुथारनाय जाथायाव दा रेजिस्टेन्स फ्रन्ट TRF उदखारि हान्जानि आखाइ दं, जाय उदखारि हान्जाखौ कराचिनिफ्राय सामलायो। रिपर्टनि बायदिब्ला जम्मु एन्ड काश्मीराव माइनरिटिसफोरखौ उदखारिफ्रा थांखिनानै बुथारगासिनो दङ। थांनाय साननै सिगांसो साथामखौ बुथारदोंमोन आरो थांनाय सानबायाव गासै सास्निखौ बुथारदों। माइनरिटिसफोरखौ थांखिनानै उदखारिफ्रा जम्मु एन्ड काश्मीराव बुथारबाय थानाय जाथायखौ लानानै दा माइनरिटिसफोरजों लोगोसे जम्मु एन्ड काश्मीराव थाहैनाय सुबुंफोरनि गोसोआवबो गिखांनाया सोमजिदों। खायसे फोरोंगिरिफ्रा जम्मु एन्ड काश्मीर एंगारनानै न' फारसे फैफिनबाय। बेफार फालांगि होग्राफोराबो सान हाबनायनि सिगांनो दखान बन्द खालामनाय बायदि खौरांखौ मोननाय जादों। जम्मु एन्ड काश्मीरनि सिकिउरिटि फर्सफोराबो दा गोख्रोङै अपारेशन खालामनाय खामानिखौ मावगासिनो दं होननानै मिथिहोदों। पाकिस्तानाव गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों दासिम सा 20नि जिउ खहा जाबाय। पाकिस्ताननि बालचिस्तान प्रभिन्सनि हाजो ओनसोलाव 5.9 मेगनिट्युडनि बांग्रिं मावनायजों दासिम सा 20नि जिउ खहा जाबाय आरो 300निबो बारा जोखोम जादों। 5.9 मेगनिट्युडजों मावनाय बे बांग्रिंनि एपिसेन्टारा बालचिस्तान प्रभिन्सनि हारनायावमोन। बेनिखायनो हारनायजों लोगोसे बिनि खाथि खाला ओनसोल जेरै क्वेटा, सिबि, चामान बेफोरनि अनगायैबो माखासे ओनसोलफोराव बांसिनै गोहोम गोग्लैदों। हारनाय जिल्लानि डिपुटि कमिशनार सहिल आनवार हाशमी बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला सा 20 जिउ गोमानायनि मादाव बांसिनानो आइजोफोर आरो गथ'साफोर। लोगोसे जोखोम जानाय सा 300नि मादाव गोबांनि थासारियानो गाज्रि, बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै मिथिहोदों। सुबुंनि जिउ गोमानायनि अनगायैबो हाजोआव थानाय 200सो न'फोर आरो बिल्डिंफोरा बांग्रिंजों गुग्रुबदों। बायनाय बिल्डिं सिङाव गोबां सुबुं थाबावनायनि सन्देह खालामनाय जादों। रैखा खालामनाय खामानिया जागासिनो दङ। नंखाय टेट सार्टिफिकेट लानानै फोरोंगिरिनि थिसनलाइ लानायनि दायाव दासिम सा 29खौ आसाम पुलिसा हमबाय। हमजानाय सा 29नाव सोंनाय फिननाय लानानै नंखाय टेट सार्टिफिकेटनि फालांगि खालामग्रा सा 6 दालालखौ हमनो हानाय जाबाय।
खारखोमानानै थानाय माखासेफोरखौ नागिरनाया जागासिनो दं होननानैबो मिथिहोदों आसाम पुलिसा। नायबिजिरनायनि गेजेरजों टेट सार्टिफिकेट बानायग्रा प्रिन्टिं प्रेसखौबो हमनो हानाय जाबाय, जेराव रेड खालामनानै नंखाय टेट सार्टिफिकेट, मोनसे हार्ड ड्राइभ जेराव टेट सार्टिफिकेटनि स्केन खालामनाय इमेज दंमोन बेखौबो हमनो हानाय जाबाय। नंखाय टेट सार्टिफिकेट लानानै फोरोंगिरिनि साख्रिनि थिसननाय लानाय आरो हमजानाय दालालफोरखौ कर्टआव प्रडिउस खालामनायबो जाबाय आरो दालालफोरनि बेंक एकाउन्टखौबो फ्रिज खालामबाय। अदेबानि बे बेंक एकाउन्टनिफ्राय रां दिहुननाय आरो सोनायनि जेबो खामानि मावनो हाथ'नाय नंला। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।